गासै बर'नि माहारियारि गौथुम आरो गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसा आफाद आरो गौथुमफोर लोगो नांनानै उदालगुरि, भेरगाव आरो तामुलपुर मोनथाम साब डिभिजनाव दिनै coordination for Udalguri HPC demand committee बिनि बानजायनायाव 2 घन्टानि खुद्रिसारनाय हाबाफारि, प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन बेयाव जादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे दरं नामजों जि लकसभा 11था बिधान सभा समस्तिखौ लानानै जि दादों, बेखौ जोङो टटेलि रेजेक्ट खालामो आरो बेखौ जों अप'ज खालामो। जोंनि दाबिया जाबाय जे उदालगुरि नामजों बिटिआरनि सिङाव थानाय मोनद' बिधान सभा समस्तिखौ लानानै जोंनो लकसभा समस्ति नांगौ। खारन 2008 सननि डिलिमिटेसन जि कमिसन दङमोन, 2008 सननि जि द्राफ्ट, बेयाव क'क्राझार आरो उदालगुरि मोननै लकसभा बिटिआरनि सिङाव क' टार्मिनास बेखौ होनाय जादोंमोन। नाथाय एबार इलेक्सन कमिसन अफ इण्डियानि जि द्राफ्ट, बे द्राफ्टआव दरं मुंजों 11था बिधान सभा समस्ति, जेराव लार्जेस्ट माने पपुलेसन दङ, जेराव लार्जेस्ट भटार दङ, सिक्स सिडुल आरो नन सिक्स सिडुल, बेखौ टटेलि भायलेट खालामनानै अगनतान्त्रिक आरो माने संबिधान बिरुदि, संबिजित बिरुदि आरो जोंखौ खोमसियाव लाखिनानै, डार्कआव लाखिनानै सिक्स सिडुल आरो नन सिक्स सिडुल मिक्स खालामनानै बे समस्तिखौ दानाय जादों। आरो बेजों सोरनि लाब दङ बा सोरनि सार्थआव बानायनाय जादों, जोंहा सन्देह दङ। दा बेखायनो डिफुआ मोनद' बिधान सभा समस्तिजों मोनसे जुदि लकसभा जानो हायोबा कार्बि आंलं आरो डिमा हासावआव, आरो लोगोसेनो करिमगन्जआ मोनद' बिधान सभाजों जुदि मोनसे लकसभा जानो हायोबा, बिटिआरनि सिङाव क' टार्मिनास मोनद' बिधान सभाजों मानो उदालगुरि नाम जानो हाया? दा बेखायनो जोंनि गिबि दाबिया जाबाय मुङा उदालगुरि जानांगौ। नैथिया जाबाय बिटिआरनि सिङावनो क' टार्मिनास लकसभा समस्ति बानायनांगौ। आरो बेखौनो जोंनि दाबि खालामदों। बड'लेण्ड आन्दलननि, बड'लेण्ड सोमावसारनायनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गुबै धारायानो जाबाय राजखान्थियारि मोनथाय आरो आत्मनियन्त्रन, गाव खुंथाय। आरो बेखौनो लानानै 1135 जन मुंख्लं जाबाय। बिएलटि आरो एनडिएफबिनि हाथियार लानानै सोमावसारनायनि आन्दलनावबो 4-5 हाजारसो मुंख्लं जादों। आरो बे आन्दलननि धारायानो जाबाय राजखान्थियारि मोनथाय। गणतान्त्रिक देशआव राजखान्थियारि जुदि जोंहा अधिकार गैयाबा, संबिधानिक जोंहा जुदि अधिकार गैयाबा, जोङो बेयाव थांना थानायजों थैनायजों माने एखे समान। दा बेखायनो जि दिनै जोङो बिएसि, बिटिसि, बिटिआर मोनबाय, नाथाय बेनो आल्टिमेट नङा। दा बेखायनो जोंनो गावनि जायगायाव गावनि माने राइट्सखौ एन्जय खालामनो हानाय, एन्टारटेन खालामनो हानाय कनस्टिटिउसनेल जि प्रभिजन दङ, भारतनि पार्लियामेन्टआव रिप्रेजेन्टेटिभ हरनो हानाय आरो फारसेथिं जोंहा जि पलिटिकेल मोनसे माने राइट जि थानांगौ आरो बेयाव जोंनि जि रयखा कवच, जोंनि जि प्रभुत्व, जोंनि जि डमिनेन्स, बेखौ जों जुदि लाखिनांगौबा जोङो काउन्सिलनि सिङावनो जों गावखौनो मजबुत खालामनांगोन। दा बेखायनो जोंनि सोंलुआ जाबाय इलेक्सन कमिसन अफ इण्डियानिसिम जे जोंखौ डार्कआव लाखिनानै मा सार्थआव बेबायदि खालामनाय जादों आरो बेखौ जों टटेलि अप'ज खालामदों। आरो दिनै आर्टिकेल 330, आर्टिकेल 332 जि मोनसे कनस्टिटिउसनेल जि प्रभिजन दङ पारा 16आव, बेबायदियै रिजार्भेसना दिनै बांनांगौमोन। दिनै भेरगावखौ एसटि रिजार्भ खालामनो हायोमोन, गबर्धनाखौ हायो, बिजनिखौ हायो आरो बावखुंग्रिखौ हायो। नाथाय सयथा बिधान सभा समस्ति सिगाङाव जि दङ, बेखौनो दिनै एक्जिस्टिं लाखिदों। दिनै राभा हासङाव माने रिजार्भेसन बारा बांहोदों। दिनै माने धेमाजि जिल्लायाव रिजार्भेसना दिनै माने इनटेक्ट दङ। दा बेबायदिब्ला बिटिआरआव मोनब्रै बिधान सभा समस्तिखौ एसटि खालामबावनांगौ। आरो फारसेथिं गहपुरा एसटि जायो, मरिगावआ एसटि जायो। नाथाय बेफोरखौ दिनै जलान्जलि होनानै इलेक्सन कमिसन अफ इण्डिया जि द्राफ्ट खालामदों, बेनि सायाव जोंहा खुद्रिखांनाय, दिनै खुद्रिसारनाय हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बेयाव बर'नि गासै माहारियारि आफादफोर, बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, ट्राइबेल संघ आरो हारिमु आफाद गासैबो बेयाव बाहागो लादों। दा बेखायनो बर'नि हारिनि खैफोदनि समाव हारिनि सार्थआव माहारियारि आफादा जेब्लाबो गसंथादों, गसंथालांगोन। आरो बे मेटारखौ लानानै फैबाय थानाय 3 तारिखआव आरोबाव धर्ना आरो रेलि बिधान सभा समस्ति पर्यायाव लागोन। इलेक्सन कमिसन अफ इण्डियानि 11 तारिखनि सिगां कअर्डिनेसन कमिटिया मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन, दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादायै खालामगोन। आरो 20-21 जुलाइ दानाव जि मोनसे जोङो डेट मिथिदों, बे डेटआव फैयोब्ला जों थोंजोङै कमिसनखौ लोगो हमनानै सावरायगोन। बे जोंनि गुबै एजेन्डा आरो हाबाफारि। बिटिसिनि जि सिङाव थानाय जि बिधान सभायावबो माने नन सिक्स सिडुलनि जि माखासे जायगाफोरखौ थिसननाय जादों, बेवहाय जि बिटिसिनि काउन्सिल बिसायख'थियाव जि बर'फोरनि थाखाय माबा मोनसे खहा जागोन, बेखौ मा बुङो? ना, बिधान सभा आरो लक सभानि बेलायाव कटारमिनास जानांगौ। बिटिसिनि बेलायाव बे बाथ्राया माने बिटिसि 2003नि एकर्डनि समाव 4.7आव डिलिमिटेसननि मेटारा क्लियारलि मेनसन दङ। संबिधानाव प्रभिजन दङ, आर्टिकेल दङ। आरो डिलिमिटेसन कमिसना जेला बेखौ खालामनो नागिरदोंमोन आरो इलेक्सन कमिसन अफ इण्डिया जि खालामबाय थादों, बेयाव बे क्लियार काट माखासे गाइडलाइन क्राइटेरियाफोर दङ। दा बेखायनो गुबुन जिल्लानिफ्राय जोंनो हरदेरनानै दरंनिफ्राय जोंनो माइनरिटि, रिलिजियास माइनरिटि माखासे ग्रुपनि मानसिफोरखौ हरफादों। माखासे बर' गैयै 12,000 माने पपुलेसनखौ जोंनो हरदों। नलबारिनिफ्राय धमधमा आरो घग्रापार एरियानिफ्राय 16,000सो भटारखौ बाक्सायाव दाननानै हरदों। बे टटेलि मोनसे इलिगेल माने मोनसे एक्टिभिटि। जोङो भिलेज इनक्लुजननि बाथ्रा बुंदों, फारसेथिं बर' मानसि गैयै बा ट्राइबेल मानसि गैयै पपुलेसन आरो एरियाखौ जोंनो इनक्लुड खालामदों। दा बेखायनो बेफोर खामानिया जोंनि जि अस्तित्व, जोंनि जि राइट्स, बेखौ माने टटेलि मोनसे डेन्जाराव लांनो नागिरनाय। आरो बेखायनो जों आसाम सरकार, भारत सरकारखौ जों बुंदों, एकर्ड इमप्लिमेन्टेसना थाबैनो जानांगौ। डिलिमिटेसन जि प्रसेस, बे प्रसेसआव जोंनि राइट्सखौ जों मोननांगौ। जों बुंदोंमोन जे माजबाद जि बिधान सभा, बे मुंखौ सोलायनानै मोनसे गुबुन होनांगौ। गबर्धना बिधान सभाखौ सालबारि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, माजबादखौ अरां नङाबा रौता होनांगौ होननानै बुंदोंमोन। दा बेयाव माखासे रिजन दङ आरो बिनिखायनो जोङो बेखौ बुंनाय जादों। खिन्थु बे खामानिखौ बिथांमोना मावाखै आरो बेखायनो जोंनि दिनै खुद्रिनाय, जोंनि रागा जोंनायखौ जों फोरमायदों। दा बेखाय उननि समाव जोंनि जि प्रटेस्ट, बे प्रटेस्टआ कन्टिनिउ थागोन। डेम'क्रेटिक देशआव गनतान्त्रिक भाबै जोंनि जि गोसोनि साननाय, खुद्रिनायखौ जों गनतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जोङो सरकारनो फोरमायगोन आरो इलेक्सन कमिसननो जों फोरमायगोन। हरखाबै जे उदालगुरि लकसभा जानो थांगासिनो दंमोन, हरखाबै बिबुङा सोलायदो, दरं जादों। जों मिथिनायाव मा बुङो? मा बेथ' सरकार? मोनसे अभारनाइट एक्टिभिटि। जोङो इलेक्सन कमिसननो जोङो एबसुनिफ्राय दाबि होदों, गासै पलिटिकेल पार्टी, माने बिटिआरआव जायफोर माने आन्सलिक पलिटिकेल पार्टी दङ, बिथांमोनाबो साबमिट खालामदों। आंनि मिथिनायाव बे इउपिपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, उदालगुरि जानांगौ। एबसुनिफ्राय होनाय जादों, बर' थुनलाइ आफादा होदों, गुबुन गुबुन आफादफ्रा होदों। खिन्थु अभारनाइट बेखौ जोंखौ अन्धकाराव लाखिनानै, खोमसियाव लाखिनानै दरं मुं होनानै आरो दरंनि आरो कामरुपनि बे माखासे ओनसोलफोरखौ सोदों। दिनै जोङो मायबा मोनसे कारनाव जोङो बेखौ डिसकास खालामनो हायो जे आनडिभाइडेड दरं, गरेस्वर आरो तामुलपुरखौ लाखिनानै बिधान माने लकसभा जानो हायो नामा, बे बाथ्रानि सायाव जोङो डिसकास खालामनो हायो। खिन्थु रङिया आरो कमलपुरखौ जोंनि सोनायाव जोंहा माने 100% घोर आपत्ति दङ। जोंनि प्रथम दाबिया जाबाय बिटिसिनि सिङाव, बिटिआरनि सिङावनो लकसभा जानांगौ। आरो मायबा मोनसे कारनाव जोङो आन्डार डिसकासननि मेटाराव आनडिभाइडेड दरंखौ जोङो बिबेसना खालामनो हायो, खिन्थु रङिया आरो कमलपुरनि सायाव जोंहा घोर आपत्ति दङ। बे बाथ्राखौ आं दिनै स्पस्थ'यै बुङो। आरो बेखायनो जोंनि प्रटेस्टआ जाबाय कटारमिनास जानांगौ, बिटिआरआव जानांगौ। आरो बे बाथ्राखौ जोङो स्पस्थ'यै बुंबाय। गोजोन्थों।